बेखौ लगायजोब्बाय आजांसो भिडिअखौ खालामहरबाय गथा गथा जाबा मागोनि मुङाव बयलार हांना जानोसै नै बयलारखौ माने एसे गथायैनो हाङा बिदिबा एसे गोबाव लायो नालाय बिदिनो दानबाय पिस पिस खालामबाय नै बेखौ मोजां सुनानै संख्रि ओमफ्राय हालदै होनानै बेखौ रुग्रोनाय जाबाय आरो बयल खालामनानै लाग्रोनोसै बिनि उनाव मस्ला मस्लि थाव लगायनानै हांनाय जासिगोन बेखौ उखुन्दैया बे जाबाय मस्ला मा मोनथाय बावबाय बे रेड चिली ओमफ्राय मिट मस्ला दं गरम मस्ला दं जिरा पाउडार दं बे बानलु गोरान देनाय बेखौ लगायनाय जागोन दा सामब्राम गुफुर होखाबाय इयाव सामब्राम गुफुर होबाय जाथ'गोन ना मिक्स खालामनानै लानोसै एबार गासैखौबो मस्लाया बांद्रायबाय मादै खिन्थु बांद्राय दे जासिगोन नामा हाय बाबा खुदिया खांना लाखानोसै दां इखो दे बै माबाग्रो ओरै एरखाना देखायग्रो खांना लानोसै दां बेफोर लेग पिस मोननै बेखौ लगायनोसै एबार हांना जानो थाखाय बेयो मस्ला मस्लि गासैखौबो मिक्स खालामबाय दहाय देखायखाबाय बेखौ बेयाव लगायनाय जासिगोन आरो ओमफ्राय बांद्राय बयल जाबाय माबे गैलाना गोबाव जाबायलै माबाया रुनाया मिक्स खालामना लाग्रोगोन जायगाया फिसा जाबाय बाला दे जायो बै स्टिलनि थोरसियासो हांगौमोन गुवारा मोनसे मोनसे हरग्रोनोसै ना दे होदो जायगाया एसे फिसा जाबाय दा अरखौ बिदि होनो हानाय नङा खोमालै अरखिसो ओरैनो माबा जोंगोन नेटआबो बाला सालिग्रासो लोगोफोर बाद हो बेफोरखौ इगनर खालाम बेयो बरिया नांबायना जायो दे बेखौ हरनोसै ना हरदे र' दा मिलायगोन बेखौ दाख्लैनि इसानाव होननाय बयलार हांदो जोंहा दोन होनबा दा हर बांद्राय रुजाबाय जि साइज नुबाय गोजानो फुलायबाय आराय किल'मोन बेदरा ओमफ्राय माखासे जायाना हांनायखौ बेनिखायनो हांजोबथ'ला जागोन ना बरिया नुदों नै कालार चिकेन होना हो दसेयानो जागोनदां बरिया नुबाय नै बेखौ जाथावथावनो फ्राम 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 हांखाबाय बेखौ लगायजोब्बाय आजांसो भिडिअखौ खालामहरबाय गथा गथा जाबा बरिया लगायबाय नै लेग पिसखौ आं जागोन फट' साफायनो मायो बरिया बानलुआ गोगोम जादों खिन्थु
रेड चिलिबो होबाय आरो बानलु गोरान देनाय होदोंना फोननानै थावजों गोथाव गोथाव खेबग्रा जानो लुगैलायबाय खोमा नै ओंख्रिया बेखौ माखासे ओंखामजों जानोसै दरनैसो जाबाय माबाजों ओरैनो ओमफ्राय ओंखामजों जानोसै ओमफ्राय नै बेयो दङ मैथाजों साम' बियो साम' एरख'नानै एवनाय आरो बियो मैथा फुल दाथ' मैथा मोननोनो थांला बिराद गोथाव जायो दा बायदियाव मैथा मोनला नालाय आरो नै बेयो लाफा ओंख्रि आरो बिथिं बयलार हांनाया थाबाय लाफा ओंख्रि मैथाजों साम'आ गोथाव जादोंथ' बरिया लाफा हिट दै किन्तु